आफा नोंथांमोनानो बयबो थांनानै जासिगौमोन नङा होमबा जोंनि भटखौ नोंनो लादो होननानै नङा होमबा मोजां मावनायमोनबा दिनै जुदि बियो मोजां मावैनि थाखायसो जोंनि रायजो राजा आइ आफाया दुखु मोनदों दा जोंनि रायजो राजा आइ आफा नोंथांमोना बयबो दुखु मोनदों मानो होनबा एफा गोबाव बेखौ भट होयै होयै जोङो देरहाहोबाय बेखौ सिट बानायबाय होमबा सोरजोंथो देरहाखो बेलाय ना गावनि न'खरा आथिंजों आखाइजों होबाय थादों भटखौ नोंथांमोननि आसिजोंसो बिथाङा सिट जादों नङा होमबा होमबा दिनै बेफोरखौनो मानो नायनो रोङाखै जों बेफोरखौसो सोंखारिदों आरो आइजो माहारिखौ ओरैबायदि सनमान होनो रोङि मानसि बियो दाखालिथ' निउसाव नुजोब्बायना नोंथांमोना सना जासिनायखौ नुबायना बिराद लासिं सिं बाथ्रा बियो हाब बियो दा सरकारा होदों सरकारि आसनि मोजां भावै बुंबानो जायोमोन ना मोजां रावजों बुंबानो जायोमोन आइ आफा नोंथांमोन गरिब गुन्द्रानि थाखाय जोंहा ओरै ओरै आसनि दं होनबानो जायोना गभर्नमेन्ट नालाय बियो ना होमबा गभर्नमेन्ट नालाय बुंबानो जायोमोन जे गरिब गुन्द्रानि थाखाय ओरैबायदि बेबस्था खालामदों जेनेबा हाबाखौ लायोबाबो समाजारि नेम खान्थिजों लायोबाबो मोनसे रेजिस्टार खालामनानै रेजिस्टार लेखा दिहुननांगौ रेजिस्टार खालामहै बे रेजिस्टार लेखाखौ हैबानो मोनो गरिब गुन्द्रानि थाखाय बेफोरबायदि आसनि होनाय जादों आइ आफाफोर होननानै बुजायना खिन्थानोमोन ना मा राव बेलाय मा साथाम गाहाम लानो हानाय राव बियो गाज्रि फाज्रि बबे संसाराव नुफेरा हिनजाव मानसिया हौवा साथाम लालाबायनाय जोंखौसो थोननाय जादों दा मथा हले हर होननाय माने मा होननाय जाखो बेलाय हौवाबानो जायो रामा जों हिनजाव माहारिखौ अपमान खालामनाय जादों जायाखै गावलाय बबेनिथो फिसा बिलाय हिनजाव माहारिनि फिसा नङाबा लासिं सिं बिसिबां मान अपमान सेस खालामना होखादों बियो गावहालाय सानदों मा आं बिराद मोजां लेक्सार होबाय सानदों खोमा गाव मा गारदो लादो रेजिस्टार लेखाल' नांगौ मा भाषा बेलाय आसनि दं नालाय दं मोजाङै खिन्थाना रायजो राजानो बुं आइ आफाफोर गरिब गुन्द्रानि थाखाय सरकारा ओरै ओरै आसनि लादों ओरै ओरै खालामदों सना रुफा हरनो हायाबा एक थला सना होगोन न'खराव रायजो राजाया समाजारि हाबा खालामदोंबाबो रेजिस्टार लाहैफिन खोन्थाबानो जायोमोन आरामसे नङा होमबा आइ आफाफ्रा बुजिगौमोन दा मोजां मोनदों गावहा मोजां मोनदों सानदों आइजोफ्रा मोजां मोनदों आंखौ नुलायदों दा साथाम लानो थिननायखाय मोजां मोनदों नंदों बियो मा खेबथाम गाहाम लालाय गारलाय खालामनो हायो बे लेखाखौ बिबानो जायो मा बाथ्रा बियो बिखि राव जायो नामा सासे बिटिसिनि सिट जानानै रावा बिदि जानांगौ नामा आरो ओंखायनो होननो लुबैदों बिसोरजों थाफानाय आफादफ्रा माबोरै थाबोखो लासिंसिंलाय आइजो माहारि आफाद दंखायो बिसोरजों सोर बेलाय आबो बुङाबाबो बुंनांगौ जायो आरो मानो होनोबा आइजो माहारि ना होमबा आबोबा मोनसे बर' जाथि संगठन बेखौ जों बुंथारनांगोन मानो होनोबा माने बे सनानि खेथ्रआवनो साथाम लानो थिननायावनो आबोबा फैफाबाय थायो मानो फैनाङा मानो होनबा आबोबनियाव संबिजिराव लिरनाय दंखायो बिहारि लानो मोना होनना लिरनाय दंखायो होमबा बेहा साथाम लानो थिनग्रा फिसा बिहारि होबथाग्रा होनबा माबोरै लोगो जाखो बिसोरो आं बेखौसो सिन्था खालामबाय थायो आरोखि माबोरै लोगो जाखो आं बेखौनो सानबाय थायो हा दिनै आबोबा 1986 आव जोनोम मोननाय एफा बोसोर जाबोबाय होमबा दिनै बे मावबोनाय माखासे आइजोनि खामानि मावबोनायखौ दिनै बिपिएफ सरकारजों थानाय लोगो लोगो बिथांमोना थल्ल' गारजोब्बाय नङा होमबा बावजोब्बाय बिथांमोना दिनै बिथांमोना मा मावनांगौमोन जोंनि आइजो माहारिनि थाखाय दिनै बिथांमोना मावनांगौमोन सोरनि फिसाजोआ लेखा फरायना फरायाखै रुवाथि बखालि थालाबायदों नामा बेफोरखौ नायनांगौमोन सोर मोनजादों ना मोनजायाखै आइसिडिएस आव जोंनि आइजो माहारिफ्रा आइसिडिएस आव जोंनि आइजो माहारिनि बे गोर्बोबती बिमाफ्रा खारदों सोरबा हांसो जाग्राजों खारदों सोरबा गाइखेर लोंग्राजों खारदों हा सोरबा लुगुन गारग्राजों खारदों बेफोरखौ नायदों नामा होमबा दिनै जाथिनि मोनसे जाथि संगठन हिसाबै बिथांमोना नायनांगौमोन जोंनि बर' आइजोफ्रा मायाव मा जानानै दं मानो गोदाव सोराव आलाय सिलाय जौ फाननानै जानांखो बेखौबो नायनांगौमोन दिनै बिटिसि जानाया 15 बोसोर जाबाय जोङो बे 15 बोसोराव जोंनि आइजो माहारिफ्रा डेभेलप जाना जायाखै बेफोरखौ गामि गामि खबर लानांगौमोन आरो सोरनि फिसा हिनजावफ्रा बखालि थानांखो उन्दै बैसोआवनो बखालि थानांदों
बेखौ माबा मोनसे बेबस्था लानांगौमोन बेफोरखौथ' नायनायनि खबरानो गैया इलेक्सन फैबा गारि लाबाय खारफाबाय